रावबो जाहाथे बेबायदि सोंखारिबाय थानो नांला आं बेखौनो गतिके नोंथांमोना अननानै बेखौ बन्द खालामदो संख्रि नांला बेयाव खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ खनसे बरायफिनबावबाय आसा खालामो मोजाङै दं बयबो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननाय सापर्टआव जोबोद मोजाङै दं आरोना आं नोंथांमोननि सिगाङावनो मोनसे भिडिअ लाबोनानै थ्र'होनो होखाबाय नोंथांमोना हमना मोनखाबाय जानांगौ मा भिडिअ थ' आं गिबियावनो नैखौसो बुंग्रोगोन आरोना थ' दाख्लैनि नैबे जाथायखौ लानानै बयबो माने मोजां प्रपार जाथायखौनो मोजां मिथियाखै नङा होमबा ओमफ्राय बिनि सायाव जोबोद मिथिनो लुबैनाय मानसि दङ बिनि सायाव जाथाय जाखांनायनि उनाव बिनि सायाव न्याय बिजिरनायखौ मिथिनो मोननो लुबैग्रा गोबां मानसि दङ थ' बेबायदि बेलायाव दिनै हरखाब माने जाथायनि प्रपार खोथाखौनो रावबो मिथियाखै आरोना बेबायदि बेलायाव खनसेनो माने फैनानै एसेल' भिडिअ बानायनाय निमाहा बिफिननायसो नुफैबाय आरोना नैबेयाव बेबो जाय दाय मावग्रा बे नङा जाय माने दाय जाबसिनजानानै जाय माने जायनि सायाव दाय खालामदों बिसोरखौसो माने निमाहा बिफिननाय नुदों आरोना बिसोरलाय आरो बेखौ नुनानै जों माने मोनसे रायजोफ्रा समाजा जोंनि बर' समाजा बा जोंनि गुथै रायजोफ्राना बेखौसो बुजिदों माने न'खरनि सायाव माबा मोनसे प्रेसार गोलैदों नामा बा रायजोफ्रा माबा मोनसे प्रेसार होदों नामा बा संगठना माबा मोनसे प्रेसार होदों नामा बा न'खरनिफ्राय माबा मोनसे बिदिनो प्रेसारसो होदों नामा थ' नैबेखौसो बुजिदों आरोना बेबायदि बेलायाव माने नैबेबायदि निमाहा बिनाया प्रपार मोनसे निमाहा बिनाया जाथायनि सायाव मोजां बिजिरनाय गैयालासे बेबायदि निमाहा बिनायखौ जों माने जोंनि सायाव मोनसे सोंथिसो सोमजिदों आरोना थ' रायजोफोरनि बेलायाव मोनसे सोंथिसो सोमजिदों निमाहाखौ सोर बिनांगौमोन निमाहाखौ बै जाय माने दाय मावग्रा बिसोरसो जाथाया मा जामारदोंमोन मोजां प्रपार मोनसे रायजोफोरनो खोन्थानानै बिसोरसो निमाहा बिनांगौमोन बा गामिनि जाय सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिसोरसो माने जाथाया ओरै थोरैसोमोन होननानै बिसोर भिडिअ हगारनानै मोजां गावसोरसो निमाहा बिनांगौमोन आरोना थ' बिनि सोलाय उल्थासो जादों दिनैनि खेथ्रआव थ' बेखौ जों नुनानै मोनसे जोंनि सायावबो मोनसे कुइसन मार्कसो जाना थाबाय आरोना थ' रायजोफ्रा कुइसन माबा निमाहा बिनायनि सोलाय ओमफ्राय नैबे जाय मानसिया माने जाय मानसियाव माने इनाय खालामदोंमोन बिसोरसो माने उल्था माने मानो मा हिसाबै बिदि निमाहा बिनो गोनां जाखो रायजोनि जानानै बा न'खरनि जानानै बा संगठननि जानानै मानो बेबायदि निमाहा बिनो गोनां जाखो थ' बे मोनसे जोंनि सायाव कुइसन मार्क जाना थाबाय आरोना जाय बिथांमोना ससियेल मिडियायाव हगारगासिनो दङ लोगोसे रायजोखौ संखारिगासिनो दङ आरो एबसुखौ गतिके नोंथांमोना अननानै बेखौ बन्द खालामदो संख्रि नांला बेयाव रायजोनि आरो एबसुनि जेबो दाय गैया मानो होनब्ला दिनै बे जाय एसेसिन दायमोन बेनिखायनो जोङो बेखौ गुबुन रायजोआवसो सारिजानाय नायनानै बा सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ सिद्धान्त लानाय जाबाय लोगोसे जों मिलायनाय जाबाय गतिके आं बेखौनो खावलाय जायोदि बे जाथायाव फाथैलाइ बिसिनायबो जाबाय बेयाव गंनै गामिजों आरो गंनै न'खरजों गोरोबलायनानै खालामनाय बायदि जाबाय बिनि थाखाय गासैबो रायजो राजानिसिम निमाहा बिहरनाय थाबाय जाहाथे रायजोखौ बेबायदि सोंखारिबाय थानो नांला आरो एबसुखौ आरो गामिनि सेक्रेटारि आरो प्रेसिडेन्ट आरो गावबुरा आरो एबसु बिथांमोननि जेबो दाय गैया बिथांमोननिसिम बेखौनो खावलायहर बेबायदि गासैबो रावबो जाहाथे बेबायदि सोंखारिबाय थानो नांला आं बेखौनो रायजो जाथायखौथ' बयबो माने बहुत इनाय मोनखादों बहुत इनाय अनागार जाखादों जाथायाथ' बिराद गिदिर बिराद गाज्रि जाथाय आरोना बेफोरो ओरैनो नोङो सासे हिनजावखौ सासे हौवानिफ्राय गोसो गैयालासिनो जबरदस्ति बोखाहोनाया बेसेबां माने असैथो नङा होमबा बेसेबां माने इलिगेल बेखौ रायजोफ्राबो एसे सानना नायनांगोन आरोना बेखौ सानना नायालासिनो खनसेनो बोखारना होनाया बेजों माने जबरदस्ति बिदि मोना गुना गाबख्राव गाबसि माने मोननै न'खरजों मिलायलायै बिदि बोखारना होनाया गोबां माने मुगैथाव हाबा जादों बियो थ' बिनि थाखाय माने दिनैनि बेलायाव बे जोबोद साननो लागा आरोना नैबे जाथाया ओमफ्राय न'खरनि जानानै जाय हिनजावनि बिब' बेबो निमाहा बिदों ओरैबायदि बिदों माने जेन जेबो जाथायानो जायाखै आरोना उनाव जेबो जाथाया फिसा मोनसे जाथाय जादोंमोन थ' बेखौ लानानै ओरैनो मोनसे रायजोनि सिगाङाव माने रायजोफ्रा गथै गासै प्रपार माबाखौ काहिनिखौ मिथिजोबखागौ बेबायदि स्टाइलनिसो निमाहा बिबाय आरोना माने रायजोफ्रा मिथियाखैसैनो एक्सुवेलि जामारदोंमोन मा हिसाबै बिदि बोखालायनाय जादों बेखौ मिथियाखैनो दाबो थ' बेबायदि बेलायाव खनसेनो थांनानै माने ओरैनो ससेल' ओरैनो क्लिप होनानै निमाहा बिनायनिसो नुहैफिनबाय आरोना थ' बेबायदिबा रायजोफ्रा बहुद मोनसे रायजोफोरनि गोसोआव बहुद सोंथि सोमजिगोन नङा होमबा रायजोफ्राबो बहुद दाबो उगुल थुगुल जाना दं मिथिनो लुबैयो नङा होमबा बयबो ओमफ्राय बर' हिसाबै गाव गावनिनो बिदा फंबाय बिब' बिनानाव नङा होमबा थ' बिदियाव सासे बर' आइजोखौ बेबायदि अयनाय खालामनायखौ नुनानै बयनिबो गोसोआव गाबखांदों रावबो गाबालासिनो थानो हायाखै नों
माने द' दाननिल' गथ'खौ बिखाव बानानै ओरैबायदि खारावमाराव गाबनांगौ सोर माने सोरनि बिखायाव माने गाबखाङाखै जानो नङा होमबा थ' बेनिखायनो बयबो माने बे आइजोजों माने सापर्ट दं दा आइजोआव सापर्ट मोननायनि थाखाय बिसोर आन्दोआव थानानै माबा मोनसे प्रेसार होदों नामा जायनि जाहोनाव माने दिनैसिम बिदि मिडियायाव फैनानै बुंनो हायाखै थ' सैथोब्ला बिसोरो माने दिनैसिम मिडियायाव फैनानै बुंगौमोन माने असैथोफ्रा जाय मानसिफ्रा असैथो बिसोरसो माने मिडियायाव फैनानै थार खोथाखौ बुंनो गियो नालाय थ' बिदि मोनसे सोंनाय फैदों आरोना जायाबो जानो हागौ जोंनि गोसोआव बे मोनसे साननायसो आरोना थ' जों मोनसे सानदोंसो आरोना जुदि सैथोब्ला रायजोआ सैथोब्ला ओमफ्राय जिथुनाखि न'खरनिफ्राय हौवानि न'खरनिफ्राय बा मोनसे ओनसोलनि जिथुनाखि संगठन बिसोरो जुदि सैथोब्ला जाथाया बेबायदिसिम होननानै माने खोन्थाफैयोब्ला माबा मोनसे खहा जागोन नामा बेखौसो माने रायजोफ्रा लुबैदों आरोना गुथै जोंनि बर' समाजा बेखौसो लुबैदों थ' बेबायदि खोन्थाजानो लुबैदों आरोना जाथायनि सायाव मोजाङै फोरमायजानो लुबैदों थ' फिसा मोनसे दिनैनि क्लिप लाबोनानै निमाहा बिबा जेबो खोन्थानायबो गैया दाया सोरनिमोन बे गुबैयै दायनिगिरिया सोर मामोन जेबो खोन्थानायबो गैया बेखौल' सोर गोजोननाय मोनो नङा होमबा नैबे जिथुनाखि हिन्जाव जायबा हिन्जावनि बिफा नैबे बुंनायखौ खोनासं बे माने जावैसेनि दायमोन होनना बुंदों आरोना जावैसेनि दायमोनब्ला जावैसेया जुदि इलिगेलमोनब्ला मानो रायजोआ लोगो जाफाखो बेजों मानो माने संगठना बेजों लोगो जाफाखो नङा होमबा मानो माने एथ' माने गोरों गोरा थ' थायो गामियाव बेफोरजों मानो लोगो जाफाखो माने आइजोनि गाबख्रावनायखौ मानो खोनादिया द' दाननि गथ'नि मोखाङाव नायनानै मानो अनखांनाय फैदिया ओमफ्राय दिनै माने ससियेल मिडियायाव मोखाङाव फैनानै मानो बुंफैनो हादिया ओमफ्राय बिसोरखौ माने जास्ट माने ओरैबायदि बुंहोनाय बायदिसो नुदों आरोना नङाबो जानो हागौ माबा नङा कन्फार्म नङा आरोना जों सानदोंसो जायनि जाहोनाव माने ससियेल मिडियायाव फैनो हायाखै बिनि थाखाय नोंथांमोना सानजानो गोनां जादों आरोना फैनानै बुंफै ससियेल मिडियायाव बुंफै जाथाया ओरैसो गुथै समाजावनो बे जाथाया ओरैबायदि गाज्रि गोसारबाय जिहेतु नोंथांमोना माने समाजाव जोंनि सायाव बेबायदि साननो हाया जे बेखौ साननानै नोंथांमोना ससियेल मिडियायाव फैनानै दाहालागै बुंनो हानायनि केपासिटि गोहो बुथुमनो हानांसिगोन आरोना बुंफैनो हानांसिगोन नोंथांमोना बुंनोनो हाया माने दिनैसिम मानो हाया बिनि जाहोनाव नोंथांमोनखौ मोनसे दाउट जादों आरोना रायजोफ्रा गामियाव बेबायदि गोरों गोरा गैला नामा होननानै ओमफ्राय हिन्जावनि बिफाया होनदों आरोना बेखौ जावैसोनि दायमोन होननानै बे जावैसोसिम दायमोन बेनिखायनो जोङो बेखौ गंनै रायजोजों सारिजारि नायनानै बा सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ सिद्धान्त लानाय जाबाय लोगोसे ओमफ्राय हिन्जावनि जिथुनाखि आइजोनि बिफा गंनै गामिजों सालिजारि नायनानै मिलायनाय जाबाय होनना बुंदों आरोना मा मिलायखो माबोरै मिलायखो ओमफ्राय मिलायदोंबाबो ओरैबायदि मिलायबाय नामा जे बोखाथारलायनाय खालामबाय नामा हिन्जावसाखौ आलादा दोनबाय नामा हौवाजों हिन्जावजों आलादा आलादा दोनलायबाय नामा थ' बेफोरबायदिखौ माब्लाबाबो माबा होनो होदावनाङा आरोना आंनिबाथ' ओरैबायदि जानांगौ आरोना हौवा हिन्जाव सानैजों जमा थाथारनांगौ आरो मालाबाबो बिसोर गावस्रालायनाय जुदि हाया बेखौनो जुलि जानानै बे सिरि माने गसाइनाव आर'ज गाबलायनानै साखि दोनलायनानै गुथै समाजनि मानसिफोर साखि दोनलायनानै बेजोंनो रायजो जागोन होननानै जिहेथु बियो बेखौनो बोजबनानै लाखाबाय जेला दिनै द' दाननि सासे गथ' मोनखांनायनि उनावसो बिसोर सानैजों आलदा आलदा थानायनि खुनु खोथायानो गैया आरो बेबायदि जुदि थाहोनो नागिरदोंब्ला बेखौ ओरैबायदि पानिशमेन्ट होनांगौ हौवाखौ आरोना बेयाव ओरैबायदि पानिशमेन्ट होनांगौ जाहाथे बे गासैबो आलाय सिलाय माब्लाबाबो खालामनो हाया थाखा फैसायालाय मा नङा थाखा फैसा गाबोनो नोङो होगोन जोबनानै थाङो नाथाय दुखु सुखु खस्थ' बेखौ बिसोरखौ सोर सहायगोन नङा होमबा थाखायाथ' सहाय होआ नङा मानसि हिसाबै थायोब्ला बिदिनो गावजों जुदि फिसा हिसाबै जुदि थाबाय थायोब्ला दुखु खस्थ' बेसेबां सहाय मोनगोन नङा होमबा बेबायदि बहुद खोथा फैयो जुदि थाखा फैसाजोंनो बोखावनानै दोननो हायोब्ला उननि सोरबा माहाजोन जेनेबा थाखा फैसा गोनां मानसिफोरखौ मा होनगोन थाखा दङ आंनाव बोखांसै थांसै बेबायदि मोनसे खोथा फैयोना बेनिखायनो बेफोरबायदि गासै बेबायदि अगेन माने समाजनि बेरेखा खामानिफोरखौ समाजाव जोंनियाव लाय होदावनाङा आरोना ओंखायनो बे आंनि मथेब्ला आंनि पार्सनेल बेक्ति मथेब्ला बिसोर सानैखौ माब्लाबाबो आलदा आलदा थानायनि खोथायानो फैया माने जमा थानांगौ बिसि फिसाय जेरैदों आवगोल दंमोन बेबायदिनो थाहानायनि बेब'स्थाखौ लानांगौ आरोना जायखिजाया आं जोबनायाव मोनसेल' खोथा बुंगोन आरोना जा हिन्जावनि जिथुनाखि बिब' जा आइजोनि बिब' आरो बिफाया मोनसे खोथा बुंदों आरोना रायजोखौ आरो एबसुखौ बा इसोरखौ माने सोंखारिबाय थानांला होनदों आरोना रायजो जेबा समाजा सोंखारिगोन ससियेल मिडियायाव सोंखारिनायखौ नोंथांमोना मोनबायानो थागोन जाय माने दाय खालामग्रा जेब्लासिम नोंथांमोना माने बे जाथायनि सायाव मोजां रायजोफोरखौ बुजायना होआ जेब्लासिम माने रायजोफ्रा जाय माने बेनि सायाव गोथौयै माने मिथिया अब्लासिम नोंथांमोना बेनि सायाव नोंथांमोना माने रायजोफोरनि सोंखारिनायखौ मोनबाय थागोन जेब्लासिम बिसोर बादा होबाबो रायजोफोरखौ हमथानो हाया आरोना नोंथांमोना बिनि सायाव सोंखारिनायखौ मोनबायानो थागोन आरो नैबे भिडिअ फुटेजाव नुदों जे जेबो बुंनायानो गैया जायखिया सोंखारिनांला
बिदिल' आरोना सोंखारि नांलाल'जों जाया नङा ओरैबायदि नुदों जे जोंनि जों मेगनजों बे फुटेजखौ नायब्ला नोंथांमोना ओरैबायदि नुदों जे मोजां गोसो होनानै बिनि सायाव माबा मोनसे प्रेसार गोलैनाय बायदिसो नुदों आरोना थ' बेनिखायनो रायजोफ्रा फैनानै बा सोरबा गोरों मानसिया फैनानै बा गामिनि सोरबा सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ फैनानै बा सोरबा समाजनि संगठननि मानसिफ्रा फैनानै बिनि सायाव मोजाङै फोरमायनानै जुदि होयोब्लासो रायजोफ्रा बे नोंथांमोना बा नोंथांमोननि गामिया बे सोंखारिनिफ्राय बारग'गोनखौ जों नुहुरदों आरोना थ' बिदिखौ आं बारा गोबाव खालामला आरोना बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायनानै बा नोंथांमोना बेखिनिखौनो बे लाबोनानै बेखिनि भिडिअखौनो फोजोबनाय जाबाय आरोना गोजोन्थों खुलुमबाय